हाब आलुआ नै मावगासिनो दं माथो माबायदि मोनदों दा मावनानै आलु गोसोखौ मोजां मोनदों बेबायदि खामानिखौ मावनायनि थाखाय बोथोरनि मावनायखौ जोङो बोथोरनि जानायखौ जोङो बयबो मावनो गोनां जायो बेखायनो आंबो दिनै खामानिखौ सोलोंबाय नोंनि बेवाइ लायनो नोंनि बेवाइ अके बेवाइ लायबावनोसै बरिया आलु मानि थाखाय सोलोंदोंला नोङो बेवाइ लायनोसो बरिया दे बरिया आलु बरिया दे हेल' लोगोफोर दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव नै मोनसे ब्लग भिडिअ लानानै फैबाय बे ब्लग भिडिअआनो जाहैबाय आङो दिनैहाय माइ नायनो थांगोन दुब्लियावहाय ओमफ्राय हाजायोना हाजाया बेजों लोगोसे नोंथांमोननि फ्रेन्ड्स जायखौ मोजां मोनो नोंथांमोना आलुआबो बे दुब्लियावनो दङ दिनैहाय ओमफ्राय जोङो आलुजों आंजों दसे सम भिडिअ लानायसैलाय ओमफ्राय आलुआ मा मावदों मावाखै आं नोंथांमोननि गेजेराव आङो देखायनो फैगासिनो दङ ओमफ्राय दा आङो दुब्लि फारसे आवगायबाय लोगोफोरनो बुहुद बियो जोंना न'आ बैयावनो खाथियावनो ओमफ्राय ओरैहाय जोंनि माइया नैबेनो बै नुहुरनायानो नैबेनो दै ओमफ्राय आङो देखायलांगोन जा हायो लोगोफोर दिनैहायसो माने आङो फार्स्ट टाइम बेसेबा गोबावनि उनावहाय दुब्लियाव गाफैलायबाय दै आङो माने होमब्ला जोंने मोसौबो गैया ट्रेक्टरजोंनो हालेवो ट्रेक्टरजोंनो खोथिया फोयो गायो ओमफ्राय जेब्ला मोनो अब्लाल' खामला होलायबाय आरो ट्रेक्टरजोंनो मारा होलायबाय नै बिदि खालामो आरोखि ना ट्रेक्टर मारा माने बै दानिथ' जेबो प्रब्लेम गैलिया दानि जुगावहायथ' आरोना ओमफ्राय दा नै बेनो आरोखि जोंने माइया नै ओरैहाय नायदो दा मोनजोब्बाय हाजासिगोनदां माने खामलासोनो आङो एसे नायनायसै आरोखि ना लोगोफोर थ' नायलांदो जिखुनु जोंनि आलुजों आङो थांदेगासिनो दङ आलुआ माइ बुथुमगासिनो दङ नोंथांमोना दिनै हरावबो नुदोंना आलुनि भिडिअखौहाय नै आलुआ बेयावनो हनै जिगाब नुहुरदोंना बेयाव माइ बुथुमगासिनो दं आलुआ दा आङो थांदेगासिनो दङ लोगोफोर ओमफ्राय ओरैनो स्राय दोंसे ब्लग भिडिअ लाबाय आरोना दा नै बेफोरनो माइया बियो जोंनि नै बेनो सिमनाया ओरैहाय बै थायलादु हनै ओरै मोननायसिम आरोना जोंनि हाया दा मोनबाय आरो बिराद मोजां माइफ्रा मोजां जादों नै एसे आवगायो आङो बारा मोजां जानाय नुवाखैमोन खिन्थु नै हाग्रायाबो हाग्रा बुहुद जादों गदाय जाथारदोंना माइया बेखायनो दा आङो जाहाय आङो देखायलांगोन लोगोफोर नायलांबाय थाब्लानो जाबाय भिडिअखौ जुदि मोजां मोनोब्ला आलुआ खामानिसो मावगासिनो दं नै बा मावथि जाथारबायलै आलुनिया अयथासार गाज्रि अब्लाबो सोंबावखाय आलुआ नै खयमन मोना आलु खयमन मोनगोन हाथ'वा माबायदि आब' इयो दा सम खामानि मावनायफ्रावहाय एक्टिभ नंगौना नङा हाजार बार बुंनांगौ अब्लासो मावो आइयो प्रब्लेमा गाज्रिलै माथो रेकर्डना ओमफ्राय नाम गैयालै बारा आनलायखायो थोननायानो ओरैबादि फांफुं मोनला मोनथेनो मावलाबो नाम गैया आलुनिया मिरामिसाना मावो आङो ओमफ्राय नामा गैया आइयो आलुआ सानबेसे जाखो आलुआ मावनानै आङो मैया बुंनायखौनो गोसोआव लाबाय दा हनै बोरै बिदि आलथियालाय फिसौफोर लायना होफैनांगौ जाखोलै आब'निया मिसालै थालिर बिलाइसो थालिर बिफांसो थालिर आथिया गायखाबाय आं बिनो हिनजावा ओमफ्राय फैब्लाखौ गायना हैनो आङो लागा हाग्रानि लाइफां नायनानै दोननो रुदोला आलुआ हिनजाव लानांगौ लादा आं खर'जोंसो थाबायगोनलै उल्थानो मोननाय नंले नामा आलुआलाय आबौ ओमफ्राय जोङो माला लागोन फिल्मा एसे खोन्थाना हरदो लादा आलुआ गैया दा बियो देंजारलै आलुआ माराबा होनो रोंदोंना रोङाखै जाखो आलु बेफोरखौ दोनथ'दो रा इउटुबाव दाहोजोबसै बारा बाबारे देंजारलै आलुआ ओमफ्राय माबायदि मोनदों खामानि मावनानैलाय गाज्रिसो मोनबायलै दिनैहा हनै मा बुंबायद्रा सासे मानो बेनि खामानि मावदों बे आंखौ बखिबायद्रा हनै बा देंजारलै दाखालि बुंबाय थानायाबोनोमोन आरो खामानियानो दिनै फाइनालि नुबाय ने आलुनि खामानि मावनायखौ दा आलुआ बेस्थ' इउटुबाव नोंथांमोननि गेजेराव बुंदोंना नै बिथाङा बेयावनो देउथि होदोंमोन माइ बुथुमदों ट्रेक्टराव माइ रोगाना होदों ओमफ्राय बेखौहाय माइ बस्था सोदों ने दा सम नायदो नै ओरैबायदि ओमफ्राय ओरैहाय माइ हालागासिनो दं नै नायदो नों जारला दंसैमोनथ' एब्र'हाय
मानो नों जानला दसेमोनथ' लायना होफैनाय नङा नैबे आबौआ नोङो मिथिबाय दिलाम ओमफ्राय हाग्रानि थालिरसो गायनो नागिरबा नुदोला ला मावदों दा गोसो होनानै मावदोंलै माथो नै खुगाया रुइजोबलायोसो होनबाय नोंखौ खामानि थिननायाव मावलाबो नाम गैयालै खायफा खायफा दे मा एसे देखायलाबायदो ना जायगाफोरखौ 20 बिगा र' जायगाखौहाय मा बुंनो सानो नों दे बुंदो दे खामानिखौ मावनांगौ ना मावनाङा मानसि हिसाबै संसाराव थांनानै थानायाव एसे बुंहरदो दे नों मावनांगौ रा औ ओमफ्राय मावाला रसा नाङो आरो उदैयाबो मा होनोमोनलाय मा राननो ने आलथिया मानसिया ओंखाम दाजा होनदों दा आलथिया मानसिया ओंखाम दाजा होनदों बाइबेलावहाय औ ओमफ्राय दादानाव आं फंनैसो बाथ्रा सोंनो सानदों औ सोंदो दे मानि थाखाय नों फैनो गोनां जाखो आंबो दुब्लियाव नायबाय हाहोनायसै आंबो एब्र'हाय ओमफ्राय माइया मोनदोंना मोनाखै एसे नायफैबाय आंबो ओमफ्राय नोंखौथ' बाव खामानि मावदों होनना मिथिखायो नालाय आलुजोंनो थांनायसैलां मा गाबज्रिलाबो सेङाजोबना खोनायाखै सानबाय आरोखि आङो खोनादोंमोन माने मिथिखादों नालाय आङो नोंखौ एब्र' खामानियाव बेस्थ' होननानै ओमफ्राय आंनि दुब्लिखौ बोरै दं होनना मिथियो नोङो आं दाख्लिनिफ्राय नों खोन्थाबायना आंनि खामानि मावनांगौलै डिउटि दं होनबाय थाबाय एसे देखायहैनो ओरै माइ हानाय नांले नै नोङो बस्था सोनांगौसै जोबखाबायलै बस्था सोनाया बिलाय एसे दंबावनो दा आङो ओरै थांदो थां बिदिनो नै माइया खयमन जानाय आइडिया इयो दादा एसे बुंना हरदो बहाय खय बिगानिलाय 3 बिगा माथ्र 3 बिगानिल' आयु 3 बिगायाव एफा गोबां माइ ओंखारबाय थौस 3 बिगायावनो 40 मनख्लाय जायोनो लोगोफोर नैबे दहला दा नै माइयाबो ओरैबायदि जाखादों थाइबावनांगौ दंबावो एसे आलु दिनै मावफानो मोनदों माबाबाय माइ गोजाखौबो देखाय मा माइ इयो आलु रनजित नैबे माइ गोजाया मा मोनलाय नाग्रि मोनजाफेरना लोगोफोर जानायाव माबायदि आलु एसे सिथाबो ने माइब्रा बायदि ओमफ्राय नों मावनो दाङो गासिबो रोंजोबखाय माथो नों हिनजाव लागोन ना लाले हनै आबाद माजा होनो नोंहा लागोन ना लाले नों मा बुंबावना आबैमोनाव सोंदो मोनब्ला लायो ना लाया नों हिनजावखौहाय आंलाय दंखायो नोङो मिथिखागौ दा दंबावोसो गोसोथोनाय मैनिमोनलाय जायगाखौल' खोन्थादोरा मैनि हनै बे बुंखाबाय मिसानाया वा गोसोथोनाय दं मारबावोसो नोङो फन रायलायो ना रायलाया आलुआलाय रायलाया मबाइलथ' गैयानो मालाबा रायलायो ना रायलाया हा